एक्चुअली YBY जों आं जेबो सोमोन्दो गैयामोन आरो YBY जितु ट्रेडिं एप बिनि सोमोन्दै जेब्लानोखि आं मिथिनो मोन्दों आं मिथिनाय लोगो लोगो जोंनि सार्केलाव जेसेबां हायो आं मानसिफोरखौ एवारनेस होदों सांग्रांथि होदों जे बे निसय साननैसोल' थागोन आरो बे खारगोन आरो थाखा स्केम खालामनानै लुथिनानै खारगोन मानोना बे एपआव कम्पानिनि जेबो प्रफाइलानो गैयामोन माने सोर MD सोर CMD सोर CEO जेबो गैया बिसोरनि मोनसे पान कार्डबो गैया बिसोरनि मोनसे बेंक एकाउन्टबो गैया माने जेसेबां बेयाव डिप'जिट खालामो गासैबो थार्ड पार्टिनि एकाउन्टजोंसो माने डिप'जिट जायो दा बेफोरखौ नायब्ला ओरैनो हमनो हायो जे बियो स्केमारखा आरो साननैसोल' थागोन बे खारगोन होननानै मिथिखादोंमोन आरो बे हिसाबाव जोंनिफ्राय स्पेसियेलि आंनिफ्राय बेखौ आं जेसेबां हायो जायनो सोंदों जायनो फन खालामनानै सोंदों बा बिनि सोमोन्दै मिथिनो लुबैदों आं बिसोरखौ बुंनो जे बे स्केमार ग्रुप बे खारखागोन थेवबो मानसिफ्रा खोथा खोनासङाखै माने गावबा गाव इस्सा मथे बिसोर खालामदों जिहेतु नोंथाङाबो सासे इउजार हिसाबै दं आं इउजार हिसाबै हाबनाया आं फार्स्टनिफ्राय जेसेबां जेब्लानोखि मिथिदों नेगेटिभआव थादों आं आरो नेगेटिभ खोथाखौनो बुंबाय थादों खिन्थु आंनि न'आव फैनानै माने आंखौ बुंदों जे नोंथाङा मानो गिदों माखौ गिनांगौ जेबो माने गिनांगौ गैया बेयाव आंखौ जेम्स सरगियारिया न'आव फैनानै बिसोरो फेमिलियानो फैनानै आंनि न'आव रायज्लायनानै गावसोरनो फैसा होनानै आंथ' थाइसेबो फैसा आं बुंखादों जे बेयाव आं फैसा होनायाव गैया बे खारगोन गतिके आं फैसा होनानै बेयाव हाबा दा नों फैसा होनाङा जेबो सिन्था खालामनाङा होननानै गावसोरनो फैसा होदों आरो गावसोरनो सोना होदों बेहाय हयथ' रायजो राजाफ्रा साननो हागौ जे बेहाय बारग' NDBआ लोब्बा दङ आरो अनिराम बसुमतारी बिथाङा बारग' NDBनि सासे दैदेनगिरि बिथाङानो लाबोदों आरो रायजो राजानि गेजेराव बे रां खांनायनि मोनसे माबाखौ बे स्केम खालामनाय जिथुनाखि मोनसे सिस्टेम YBFनि गेजेरजों बेखौ हयथ' NDBआनो बारग' NDBआनो बेखौ लाबोनानै जे सारदों बा माबा मोनसे खालामदों बिदि साननो हागौ एक्सुवेलि बेयाव बारग' NDBआ जेबो लोब्बा गैया आरो जाय नर्थ इस्टनि रिजनेल मेनेजार YBYनि बिथां अनिराम बसुमतारी बिथाङा NDBनि सोद्रोमा नङा बिथाङा सोलोंथाइ NDBनि ट्रेनिं मोननाय बा रिक्रुटेड मेम्बारबो नङा बिथाङा NDBनि खुनु दैदेनगिरिबो नङा माने आरो सोद्रोमाबो नङा आरो बेहाय NDBआ खुनु लोब्बा गैया बेफोर गासैबो माने मा होनगोन बेखौ भित्तिहीन खोथा जे NDB जितु दङ होननाया जे थांनाय YBYनि मोनसे एक्सुवेलि YBYनि गुवाहाटी ग्रीनवुड्स रिजर्टआव बेबायदि मोनसे प्रग्राम जागोन होननानै सिगांखालि मोनायाव आंखौ सासे YBYनि इउजार बिथाङा आंखौ बुंदों साराबोथौ बेहाय गारि बाइक मबाइल फन डिस्ट्रिबिउसन खालामनाय जागोन राननाय जागोन थांबा मोजां मोनगोन थांनोबाथ' ओरैनो नायनानै फैनो हागोन जों गाव माने नोंथाङा जेबो माबानाय गारि गाखोनो थांनांगौ आरो जों लाना फैगोन खालि नोंथाङा नायनानै फैबानो जाबाय बे हिसाबै बुंदों आं बे हिसाबै खामानिबो गैयामोन दे नायना फैनोसै बारु नायनो होननानैसो थांदोंमोन आं खिन्थु बेहाय जायनोखि एनाउन्सार माने प्राइज डिस्ट्रिबिउसन खालामनायनि उनाव हलाव जेब्लानोखि मिटिं खालामदों गासैबो लेक्सार होनायनि उनाव आंखौबो बे एनाउन्सारा माने बे मिटिंनि कन्डाक्ट खालामग्राया बिथाङा बुंबाय जे गोपाल राभा आमार माजत उपस्थित আছে तेखेतेও माने दुआखार कब लागे दा बे समाव आं नेगेटिभ खोथाखौ बुंनो हाया खारन बेयाव 500निफ्राय 700 प्राय 1000 मानसिया बेयाव दङ आरो बिसोरो माने पुरा माने उत्सायाव दङ जोसाव दङ गतिके बे समाव जुदि आं नेगेटिभ खोथा बुंना होयो गासैबो आंखौ माने गाज्रि माबाजों नायगोन आरो हयथ' बे समाव आं नेगेटिभ खोथा बुंब्ला हयथ' सोरबा जुथा सेन्देलबो माने खुबैनो हानाय बेबायदि कन्डिसन माने ना गतिके आं बे समाव बे मुहुर्तआव आं जे बे स्केमार ग्रुप बा खारगोन रायजो राजाखौ थगायगोन बे खोथाखौ आं बुंनो हायासै आं जास्ट
क्रिप्ट'कारेन्सिनि सोमोन्दै क्रिप्ट'कारेन्सिनि जिखिनि आं माने सामान्य नलेज दङ बे क्रिप्ट'कारेन्सिनि सोमोन्दैसो आं बुंदों जे क्रिप्ट'कारेन्सिया मा सनाव फैदोंमोन माबादि सोलिदों आरो क्रिप्ट' ट्रेडिंस बे सोमोन्दैसो आं बुंदों आं जे YBYखौ माने प्रमोट खालामनाय हिसाबाव आं खोथाखौ बुङाखैमोन जितु नोंथाङाबो सासे आंबो भुक्तभोगि आंबो स्केमार खालामजाबाय हमना ला बेबायदियानो खोथाया नोंथाङा गसरफोर थिसनगोन नामा पुलिस थानाफोराव आं बेखौ आं सानाखै गभर्नमेन्टआ जिहेतु CID तदन्त लादों आरो केस गावसोरनो केस फाइल खालामदों जुदि आंनिफ्राय माबा मोनसे मदद नागिरोब्ला आं बेहाय 100% आं मदद हेफाजाब होगोन प्रशासनखौ माने सरकारखौ रायजो राजाफोरखौ आं बेखौनो बुंनो सानगोन जे बेबायदि बे खेबल' नङा गोबां बार फैयो बहुद बार फैदों बेबायदि एप्स माने स्पिक एसिया फैदों बेनिफ्राय इटा फैदों बेनिफ्राय माबा माबि गोबां धरननि माबा फैयो जेरावनाखि थाब फैसा मोननायनि माबाखौ नुयो होमबानो बर'फ्रा बारसोमथारो बेबायदि खालामनाङा बेनि सोमोन्दै एसे नलेज थानांगौ दा गिबियावनो माने बेखौ दुखु मोननाय होननानै जों फोरमायो जेरावनाखि बे बाथ्राखौ आं माने मैयासो एसे ससियेल मिडियायाव नुदों जे YBYखौ बारग' NDFBफ्रा लाबोदों ओमफ्राय बेखौ रायजो राजाफोरनाव फोसावदों बेनिफ्राय फैसा थिखांदों आं मैयासो एक्सुवेलि बेखौबो आं माने ससियेल मिडियायाव एसेबां नुवाखै थारमाने जोंनि मोनसे WhatsApp ग्रुप दङ इउनाइटेड फराम अफ Ex-NDFB सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बेनिफ्राय सेन्ट्रेल बे एप्सआवसो आं नुदों माबायाव बे WhatsApp ग्रुपआवसो आं नुदों नुनाया माने आसुरित जादों बे खोथाया बोरै जाखो आं माने बेखौ आसुरित जादों आरो दा बावहाय आङो इउनाइटेड फराम अफ Ex-NDFBनि दानि सोलिबाय थानाय लेङाइ गौथुमारि नेहाथारि दा आं लेङाइ गौथुमारि जानानै आं बेखौनो रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनो सानदों जे बे YBY होननाय मोनसे एप्स जेरावनाखि ट्रेडिं एप्स बे एप्सखौ खुनु जोंनि NDFBआ लाबोआखै आरो बिनि सायाव जोंहा जेबो नलेजबो गैया आरो बिनि सायाव जोंहा नायफिननोबो जोंहा सोलाबा आरो जों बेफोरनि सायाव जेबो जों खोमाबो सुवा जों मेगनबो होआ दा बावहाय बै जेरावनाखि माने गहपुरनि मा नाममोन बियो अनिराम बसुमतारी दा बेखौ लानानैनो माने मेजर खालामदों जे बिथाङा सासे NDFBनि लिडार मा बेबायदि खोथाखौ बुंदों खिन्थु एक्सुवेलि जों जेसेबांखिनि NDFBआव थाबोदों खिन्थु जों बेखौ लिडार आरो केडार होननानै जों सिनायबोफेराखै आरो जों मिथिया हयथ' बेखौ बियो गहपुर ओनसोलाव जेरावनाखि माने जोंहा सिजफायार दंमोन बे सिजफायार थानाय समाव हयथ' जोंनि माखासे बे साइडआव थानाय सेंग्राफोरजों हयथ' एसे एनै गिदिंफादों जानो हागौ खिन्थु बेखौ जों मिथिया खिन्थु जों आफाद हिसाबै बेखौ जों सिनाया आरो बे सासे NDFBनि मावथि सोद्रोमाबो नङा जों लोगो मोनबोफेराखै दा ओंखायनो जोंनिफ्राय बेखौनो गुरै खावलायनो सानदों जाहाथे रायजो राजाफ्रा बेखौ माबा मोनसे गोरोन्थि बा बिसोर माबा मोनसे खालामफैदों बे खोथाखौ साननो नाङा जे YBY ट्रेडिंनि खोथा जों मिथिया बेखौ जों गले गले बुंदों आरोबाव जों उनाव बेबायदि माखासे ट्रेडिं एप्सफोर फैयोब्ला जोङो मोनसे माने दा माबासो मोन्दों जोङो मा होननानै बुङो बेखौ मोनसे प्रेक्टिकेलसो मोन्दों जे बेबायदि माखासे ट्रेडिं एप्सफ्रा जुदि जोंनि हारिनि गेजेराव हाबनो नागिरोब्ला जोङो बिनि सायाव एबारनिफ्राय जोङो गोख्रों नोजोरखौ लागोन होननानै जों आफादनि जानाय बेखौ फोसावनाय जाबाय